गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बर'नि दोरोङारि गाननाय गामसा आरो आर'नाइ लानानै क'क्राझारनि बागानसालियाव गोदानै लुफुंनाय गोथार बाथौ थानसालिखौ बेखेवबाय। क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारखौ बेखेवबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवना होयो बाथौ थानसालिखौ। हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसाम सरकारनि केबिनेट मन्थ्रि आरो क'क्राझारनि नखर रैखाथिगिरि मन्थ्रि मुर्सि अशक सिंगार बिथां आरो गोबां गुबुन गेदेमा दैदेनगिरिफोर आरो बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। बाक्सा जिल्ला भटार्स पार्टी इन्टारनेशनेल (BBI) दोलोआ साइकेलजों हानजा सुनाय हाबाफारिया दिनै जोबथा सान। भटार पेन्सन आरो अखण्ड भारत जात्रा आयदाखौ लानानै साइकेलजों हानजा सुनाय हाबाफारिखौ लादों बाक्सा जिल्ला कमिटि BBI दोलोआ। थांनाय 14 दिसेम्बर खालि बागानपारानिफ्राय जागायनानै बागानपारा ब्लकनिफ्राय लानानै बाक्सा ब्लक, जाला ब्लक, गबर्धना ब्लक, भबानिपुर बजालि जानानै बरमा ब्लकआव दिनै भटार्स पार्टी इन्टारनेशनेल दोलोनि साइकेलजों हानजा सुनायखौ फोजोबो। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि ओनसोलाव थानाय सिकनाझार इंलिश मिडियाम स्कुलनि बोसोरारि जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बिटिआरनि लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बिथांजों लोगोसेनो दिथागिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां सुबुंफ्रा बाहागो लादों। एरख'जानाय एसे सखैना बरानि सायाव जेसेनो नायबिजिरनाया बांदों एसेबांनो बिथांनि सम्पतिया हाजो बायदि बांदों। मरिगाव 17 बिगा हानि जायगायाव 27 बिगा हा मोनदों। दिनै सखैनाया थामथि खेबनि थाखाय सोंथिजों मोगा-मोगि जानांदों। भिजिलेन्स मावख'गिरिफ्रा समबाराव सखैनानो लिरनानै गासैबो सोंलुफोरखौ होदोंमोन। दिनै सखैनाया बै लिरनाय सोंथिनि फिननायखौ गिबि मन्थ्रि भिजिलेन्स मावख'आव गथायनांगोन। एरख'जानाय एसएस मावख'गिरि सखैना बराया दिनै गिबि मन्थ्रिनि नायदिंनाय सेलाव फिन नुजाथिदोंमोन। बिथाङा थामथि खेबनि थाखाय नायबिजिरग्रा पुलिसजों सोंनाय फिननायजों मोगा-मोगि जानांदों। भिजिलेन्स सेलनि मावख'गिरिफ्रा समबाराव सखैना लिरनानै गासैबो सोंलुफोरखौ होदोंमोन। दिनै सखैनाया बै लिरनाय सोंथिनि फिननायखौ गिबि मन्थ्रि भिजिलेन्स मावख'आव गथायनांगोन। सखैनाया सिगाङाव गावनि सानैनि सोंथि सोंनायाव फिननायखौ होआखैमोन। बिटिआर सरकारनि 3 बोसोर आबुं जानायखौ लानानै चिरां जिल्लानि बिजनियाव सेलिब्रेटिं पिस फालिदों। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लादों। बिटिआर सरकारनि 3 बोसोर आबुं जानायखौ लाना गोजोन फोरबो फालिथायाव गिबि मन्थ्रि बिथांजों लोगोसे केबिनेट मन्थ्रि अशक सिंगाल, उरखाव-गोरा ब्रह्म आरो बिटिआरनि CM, डेपुटि CM, MLA, MCLA बिथांमोना बाहागो लायो। राजखान्थिनि दुंबुर खौरां। इउपिपिएलनि थाखाय मोनसे खहा। इउपिपिएल नागारनानै BPF दोलोआव जइनिं जादों। EM रन्जित बसुमतारीनि समष्टिनि मानसिफ्रा इउपिपिएलखौ नागारनानै BPF दोलोआव जइन जाफैदों। जिसुआ सोमफ्रामारिखौ मोजां मोननानै मैया सा 50निबो बारा इउपिपिएलनि मददगिरिफ्रा BPFआव जगदान जादों होननानै मिथिनो मोन्दों। 14 नं चिरांदुवार समष्टिनि इउपिपिएलनि मददगिरिफ्रा गोबां BPFआव जगदान जाफैदों। बिथांमोनखौ BPF दोलोआव बरायना लायो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।